Tripura hastini bebak hangkorono kurung thayo jotoni mokolo huijak naithothok teikereng tiari tongo fia hastini joto lukurokno aborokno gobang kok siani bagino nuguya o naithothok teikereng engkha 49 koromsora hatibai kisa kechal hasuk bisingo jini bosongrok bahaike mai khopcha chawi tonglaija khnawi naidi khoroksa bukhubni khubdei hasugo tongnai rok Tripura hastiwo tamo ongui tonglai rajakhor agulini bahairo manhoriano hirimano sanani thangke lamsogo notice Tripura naitonai khajani takuktai bukhukchano tinini mangphili hingkai tai kisa juda जों kok rijak tongoba hasini lukorokno dal bidal mangphili tai kok tumarokno phungnani hinai abo haikeno tinini jeta phaisokoi mane mangphili hingkha abo tinini abo hingkai kisa juda kok tamoni himalaya जों jotono sawi mano Tripura ha hingkha abo 184 jon raja chai thangmani ha amo Tripura sarokni ha जों दिनै लं ट्राइबेलनि कक्टमा थुंनाय ताखौ किरण बाय खलायै ए लं ट्राइबेलनि टिप्रासा हिंजानाय रक फकबार हाबा बाय करंगै तंनाय रक बाहायके तंलाय बाहायके चालाय आबोनो जों ग्राउन्ड रिपोर्ट नानानै हिनै यां करमसरा बुसुक बोखा फाइते फाइमानि यागलो पाइथागो काइखा अर वाटरफॉल एकला बान अर बान हिनै जों मालायखा आरो फाइमानि यागलो अर गोबांमा लुकुरक और जों साइमानो सालनै सालथामदोंमोन बेलायखेनो हासो बेलाय सातुंतुं माने जारै खरक बमै तंनानै जागा थाइकरै माने जारै बाक्साबा फेमिलि नक नखनि बर' रंनो तुवै मैखोथों थाइखोथों माइ तुवै और पिकनिक खलायो थांलायो आबो हाइखेनो जों और फेमिलि आगलो गोबां मानुखा जों और फायै आबोनो फुनुक यावै तंगै मालिया तांगे हिमले Tripura हासो गोबां मा गोरों बे सेरबा सारागो आबो हाइ फुनुक जाया गोबां मा माने खुनै रक दङ आबोनि बागैनो तिनि अ मांफ्लि रकनो हास्तेनि लुकरकनो फुंनान बागै जों मा फाइका काइना रनुगै मांखाने यां बेलाय खेनो दं मांफ्लिति सानाय ताखौनो कयनाय यां दिसा बिउ फुंनान बागै ए यां अरगो बहायनो हांकांकाय जों तरक खलायै अर बो आमसायनि लुकरक फाय ताय अर फायै बोसोर जराते खाकसां मामान बोसोर जराते तंथक बोसोर जराते गोजां तं ताय अ बान जे संसाजाक माने बोसोर बिसिनि सिमि चेंगै और संसाजाखा करमसरा बाजारनि सिमि और कय किलोमीटर का हाबरकनो न जों तरक खलायै जों सिलायनाय और कयजन जों नुखा पिकनिक जानाय ताकुरक बरनि खुखै जों खोनालायनाय ताय नायलायनाय जयकार नायथुंदे नटिस Tripura हाबानांगौ बायना रखा बरनि खा करमसरानि एरो सांखिलाय इरखाय लबचारा सगो अजों साका गायनानै हिनै बजागा हिनजायोमो तारनो बेतं माने अजों साकानिखाय करमसरा हिनजागो सिकुनमिनि पारा नरो ताबुक जे राबार कायन माने बजागा कायनि सम करमसरा गो सिकुनमिनि पारा गायनो फुलि ओ बान बखरक दाखलाय बान बसुगो नरमेन जे तंग माने नरमे कामी बाय अमम बसुताल चालो आखानै दाइन सासे नानि बनो अच्छा बाय कनरले तामरक समस्या जालाय जाबाय खायजागो ताकलाय रक खायजाक दा खायजा बो भाय माइ रक सकल माइ बास मानानै माइ 30 मन सुके मानमाया माइ तिननि हापां एदिसि गभर्नमेन्ट ने बखाके खलायै माइसले मै बुसले रक रिदाय जाग नरनो रलाय रखाना जों समय मते थामाया मा माया लायजाया नरो अरो दे फकबार क्लाइसा फनिगो नरनि लामा लामत्रि चुनफ्रें तै अबो हाइरक जोंगालक तो संबाय दंगो लामालाय हामनियासै लामा पुरा जायासै सिनाव जां सरकारबो ता रना हेने सागो आखाइबो रया लामा ता पुरा लामा सयसे जों थामनदिया पुरले गारि थामानो दाखाय वातिन दिन नंगय थामनदिया लामा सय थाम तो लामा कामियाव बोसोर हेने का बाय 6-7 परिबारसे पाराबो बांयासै ताखाय राबार कायनाने नायथंलाय लाबारबो कायनाने आखाइ रखाय जों तलखाय जागाबो कुरु हिंगाय जे जागा तंनायो गासिनो हिनाय बाखा संनाय जाखा प्लेसिंबो बासले काम खायसा पायनानि बिनि अरो गारि जे थांया हांकांकाय बाय ओ राबार न यान्ति खेतलांलायनि नरो इंतय तखे मातलांनाय फिलाय कष्ट खायय ओ बान तखे ओय रुंबाय वाफान खागय वाफान खागय रुं खागय मातलांनाय फिलि वानि रुं सनांगा वानि रुं सालाम रजागा हाजिरा रंय मा सालाम रजा खापलि नगबो जार कोरियानलाय
দাদা করে 거रै थै थांजांखौ সরাই রখাই বাই খরবসে 딱 이런 마사 hingai aro nogo bukhumui tongo লেখাপড়া রং রং নাই রকরিকা सोलोंनाय गोरैखा दामानो बनो मिसा साजानाय ओमफ्राय हुक हाबार खायनो हौ हाबा खायनो जाजों सिनायफिला दां खायजों बाय अमो बानो जों खानामाने लाइथनाय वाटै दै और दलाय बांफ्रो आ 30 40 ओजननि हे मानो माने अ बानो दामान बानो फिले मानो बानो फिलायसो मानफिलि और तो सातुं बेलाय तुमन जरग करन करन आमसेनि लुकुरक फै पिकनि रक्सा फै माने और दाबाय इरफिले जाफायो इंगखाय संग्रांथिन सालखाय मेले बेले मो संग्रान्ति सादा ओमफ्राय जराव ओमफ्राय और मेलेयो बुजां उता बुजांगो बुर बरक तग्रग्रागो के पुरनक तानो मेलेयो एके बेखायसे नरक ताबुक जे जागा दं माने आबो पारन काम हंबाय अजों तलानि नरक ताबुक जे दं माता इंगो तलाखाय रिकुब्रिं कलिनि हिनजागो Suka maklum. Matong jaka pili ya keri borok tang hain tong. Saya hafang jadi si hafang ni bukan tekun mungkin besulai, mungkin masih lirok dia na. Jung la le la jagya ro lai ro khana sorkar lai. Jung lai jagya sanai bu kuri hingkai. Baik ini mungkin. Kotor bala debur masih. Debur mada. Hingkai baik tirpura kok. Pasi cari kangcini. Tirpura para matong hingkai ma khai tirpura hingkai. Ani bagai. Mani tangkap dulu. Sampai baik. Sampai.